खुलुमबाय मिडिया पार्सननिसिम जे आं नैबे अदालगुरि जिल्ला जिथु बर'नि जिथु आबसुनि जिथु कनफारेन्स, बेहाय आबादारि आफाद लानाय, आबादारि मेल लानायाव आंबो बेहाय चिरां जिल्लानिफ्राय फैनानै बेयाव बाहागो लाफैनो हानायखाय आंबो जथेस्थ' मोजां मोनदों। आरो जोंना थांखिया बेनो जे जों आबाद बिथोनखौ जों जथेस्थ' सिगांलांनांगौ, जे जोंनि हाफ्रा जथेस्थ' दासिमबो मोजाङावनो दङ। फ्राय 70%आ दाबो अर्गानिकआवनो दं, खिन्थु बेखौ जों आरो साबसिनबाव 90%सिम जों अर्गानिक लांनो थाखाय जों बेखौ खामानि मावनो गोनां दङ। आरो जोङो बे जोंनि बिटिआर हालामाव जे गसाइगावनिफ्राय रौतासिम जोंनि हाफ्रा ल'लेण्ड, दै जब' दै गनानै थाबाय थाया, बेहाय हाया गोजौ। बे गोजौ हायाव जों मा मावनांगौ होनबा जों बेहाय सेरिकालसार, हर्टिकालसारखौ जथेस्थ' मावथारनांगौ। मानोना बेहाय आं बेहायबो जिथु सावरायमेलाव आं बेखौबो बुंखादों जे जोङो बेयाव फिथाइ सामथाइ आबादखौ जथेस्थ' गुरुत्थ' होनांगौ आरो जोङो सेरिकालसारखौबो जों जथेस्थ' गुरुत्थ' होनांगौ। माने सेरिकालसारावबो जों जथेस्थ' रां खामायनो हायो, जे आइजो माहारिखौ जोङो मालायनि दुब्लियाव बा मालायनि न'आव सान्दुं अखाजों खामला मावहोआलासिनो गाव गावनि न'आवनो जुदि एम्फौ फिनानैबो जुदि बियो बोसोराव 1.5-2 लाख थाखा खामायनो हायोबा बेबो जथेस्थ' अनसुंथाइ जायो। आरो जों प्रत्येकथा बेलायावनो जोङो डाबल इनकामखौ नायनांगौ। मानोना जोङो जुदि फिथाइ सामथाइ जों आबाद मावोबा बिनिफ्राय जों मा मोनगोन? जोङो फिथाइबो मोननो हाबाय आरो बिनिफ्राय जों फुलिबो, दंफां फुलिबो बानायनो हाबाय, जे दंफांनिफ्राय जों दंफां बानायनाय लोगो लोगो सेम कुवालिटि, सेम दंफां माबाखौनो मोनो आरो बेनिफ्राय जों थाबनो रिजाल्टखौ मोनो। मानोना बेगरनिफ्राय जों जुदि फुलि बानायनाय लोगो लोगो मा जायो? 5-6 बोसोर वेट खालामनो गोनां जायो। दा बेखायनो जों मा खालामनांगौ? दंफांनिफ्राय दंफां फुलि बानायबा जोङो नेक्स्ट बोसोरावनो मोनजायो आरो बिनिफ्राय सेम कुवालिटि, मोजां कुवालिटि मोननानै जों प्रडाक्सन, जोंनि इनकाम सर्सखौ जों बारायनो हायो। थिग बिदिनो जोङो नायनांगोन जोंनि हायाव मा मा जालांदों। थिग बिदिनो जों गय बागान दं, गय बागानखौबो जों बिदिनो मा खालामनांगौ? जों इन्टारक्रपिं, जे गय अकल सिंगेल गयल' मावालासिनो जों बेहाय अन्त'थ' सारि तरपिया, जों बे गय बागानाव जों सारि तरपिया जों जुदि आबाद मावोबा मोनब्रै सिजोनाव जों क्रपखौ मोननो थांगासिनो दं। आरो मोनब्रै सिजोनाव क्रपखौ मोननाय लोगो लोगो जों बेहाय जोंनि इनकाम सर्सआबो जथेस्थ' बारायो आरोखि। दा बेखायनो आङो बेयाव जिखिनि हागौ बिथांखौनो बुजायदों जे जोङो सिंगेल क्रपआव खुनुदिन थांनो नाङा आरो ट्रेडिसनेल हिसाबै जोङो परम्परागत भाबै खालि माइ आबादावल' थानो नाङा। जोंनि हाखौबो जों गावजों गाव सिनायथि नांगौ जे आंनि हाया मा आबादनि थाखाय उपजुक्त। जिहेथु जोंनो इनकामखौ डाबुल नांगौ, जे माइआव जुदि बारा मोनाब्ला जों बिनि अनगायै जों दस्रा आबाद मावोबा बांसिन मोनो ना मोना? दा बेबायदि जों गुबुन गुबुन आबाद मावनांगौ आरोखि। जोंनि हायाव जिहेथु ल'लेण्ड नङा, जिहेथु आपलेण्ड, बेहाय जोङो फिथाइ सामथाइ, मैथ्रु आबाद मावनानैबो जथेस्थ' रां खामायनो हायो। दा थिग बिदिनो जों सोदांनांगौ। दिनैहाय मानसिया बांलांगासिनो दं, हाया खमायलांगासिनो दं। इसेल' हायाव जुदि गोबां रां खामायनांगौब्ला जों मा खालामनांगोन? नार्सारियाव जों कनभार्ट खालामनांगोन आरोखि, जे नार्सारियाव कनभार्ट खालामोबा जों बिनिफ्राय गोबां रां खामायनो हायो। दिनैहाय नायदो, बेंगला इन्टारनेसनेल मार्केट जाबाय। बिसिनिफ्राय जों बेगर नांगौ ना फुलि नांगौ ना मा नांगौ, गासिबो बिसिनिफ्राय मोनजोबो। नर्थ इस्टआव बिसोर गासिबो साप्लायखौ बिसोरनो हरगासिनो दं। गथिखे जोंनि जायगायाव जोंनि अभाबखौ, आबादारिनि अभाबखौ जों सुफुंलायनो हानायखौ जोंबो नाजानांगौ आरोखि। गथिखे बेबायदिनो आङो प्रेक्टिकेल भाबै दा जिखिनि मावदों, आं बे प्रेक्टिकेलखौनो बे सावरायमेलाव आङो फोरमायदों, जे आङो रिसर्स पार्सन बायदिबो नङा, आं बेबायदि आं बेयाव बानायनानै बुंफैयाखै। आं दा फैबाय थानाय इयुन जेनेरेसनाव आङो मा मा देखायलांनांगौ, मा मा मावलांनांगौ, आं बेखौनो बिथांमोननोबो सेयार खालामदों। आरो बेबायदि जुदि मावलांबाय थायोब्ला जों निस्सय जों बिटिआर हालामखौ जोङो आबादजों ग्रिन रिभलिउसनखौ लाबोनो हागोन। जों बिराद मोजां जौ थुलुंगानाय मोनगोन आरोखि। मोजां सासे आबादारि जानो थाखाय मोजां सोलोंथाइ लानोबो गोनां। बे मोजां आबादारि जानो थाखाय नायदो जे जों प्रथम प्रथम सिक्खाखौ लाग्रोनांगौ। सिक्खाखौ लानायनि उनावहाय सिक्खाया जोबथाबाय, दा बेहाय नोङो बे सिक्खा लाबाय थानाय समावनो नोङो साख्रि मावगोन ना बेफार फालांगि मावगोन ना आबादारि जागोन ना डक्टर इन्जिनियार जागोन, बेखौबो नोङो बे थांखिखौ लालांनांगौ। जेब्लानोखि सिक्खाया नोंना जोब्बाय, अब्ला नोङो खामानिखौ बासिनांसिगोन, बबे खामानिया आंनि थाखाय कम्पेटेबोल जायो, जि खामानिया आंखौ थुलुंगानाय होगोन, जि खामानिखौ आङो बिराद मोजां इजिलि मावनो हायो, बे खामानिखौनो। बासिना लानांगोन आरोखि। जुदि बेखौ मावहां मावबाय थायोब्ला नोंनि लाइफआनो बरबाद जाहैगोन आरोखि। बेखायनो जिखिजाया खामानिखौनो जुदि मोजाङै मोजां जुदि गोसो होथाबनानै मावोब्ला बेहायनो साक्सेसफुलखौ मोनो आरोखि। बेखायनो दिनैनि साक्सेसफुल आबादारि जानोब्ला सिक्खाया गोनां नांगौ। दानि मुगाया जाहैबाय डिजिटेल मुगा। जों बेहाय सिक्खा लानानै जुदि बिराद मोजां मावोब्ला बेहाय साक्सेस जायैनि खुनु मानेयानो गैया आरोखि। दा जोंनि लाइमोन माखासेया दावगाफुबाय थानायनि स्वभाबा बेनो जादों जे गोदोनि जिथु दिनैनिफ्राय 30 बोसोरनि सिगाङाव जिहेथु आबाद मावनाय, बिसिनि आबादा जाहैबाय असिक्षित संखिया बारामोन। दा बिसिनि दिनाव फेइलारा बांसिन जादों। बै फेइलारखौ नुनाय लोगो लोगो दिनैनि सिक्खा समाजा दिनै आबादाव थांनो नागिरा। मानोना जुदि बैनो जुदि फेइलार जादोंबा आंलाय माबोरैहाय फेइलार जाजोबनो, आं साक्सेस जानो, बेखौ नायनानैनो बिसोर मावनो नागिरा आरोखि। बेखौ सानालासिनो सिक्खाखौ लाखांनायनि उनाव जुदि बिराद मोजां जुदि आबादारि जानोब्ला बे आबादाव नांबाबो साक्सेसफुल जानो हायो। जोंनि हाया जथेस्थ' दाबो हासार गोनां, फैलाव, जेबो उसुबिदा गैया। जि दैनि एसे अभाब दं, बेखिनिखौबो जोङो डिपार्टमेन्टजों जगाजग खालामनानै बेखौबो मोननो हायो आरोखि। दा बेखायनो टाइम टु टाइम जोङो आबाद मावनो हायो। जों आबाद मावनो थाखाय जों दानिया जोंनो 12 मास जों जिखि आबादखौनो मावनो हायो, माथ्र बिनि डिउरेसनखौल' नायनांगौ आरोखि। जिहेथु मानसिनि जनसंखिया बांनाय लोगो लोगो मा जाबाय, जोलैफ्राबो हाइ यिल्डिं भेराइटि, हाइब्रिद बेबायदि दिहुनबाय। गथिखे जों बेखौ 12 बोसोरैनो 12 मास जों बेखौ आबाद मावनो हायो आरोखि। लेखा गोरों गोरों सुबुंफोरा साख्रिखौ होसोयो, आबाद होननानै बुङोब्ला मावनो लाजियो, दा बिथांमोना? बे लेखा गोरों फोरनि सायाव आं बेखौ बुंगोन, आं बहुद बेलायावबो बुंबाय थाबाय जे जोङो दिनैहाय नायदो, जोङो एमए बिए फरायनानै फर ग्रेडआव साख्रि मावनो थाङो। दा बिनि खर'आव जिखिनि मेलेम दङ, बे मेलेमखौ बे फर ग्रेडआव बाहायहैजोबनो हाया बियो। मानोना बियो लाइफआव सिक्खाखौ लाजोबनानै बियो खर' मेलेमावनो लाथुमबाय थाबाय। मानोना सिक्खाखौ लाखांनायनि उनाव बे सिक्खाखौ लाथुमनो नङा, बाहायनांगौ। जेसेबां बाहायो, बियो गुबुन गुबुन मानसिनि थाखायबो बिराद मोजां खामानियाव नाङो आरोखि। बेखायनो आङो सिक्खित' समाजखौ आं बेखौनो बुङो जे आबादाव फैनांगौ। सिक्खा लानायनि उनाव नोङो मा लेभेलसिम फैदों, एमए फैदों ना बिए फैदों ना मेट्रिक फैदों, नोंनि सिक्खा जिबना जुदि गैलाब्ला अब्ला नोङो जिखि जाया खामानियावनो नोङो नांथाबबानो साक्सेस जायो। गथिखे आङो बे लाइमोनफोरखौ बिदिनो बहुदबार खावलायबाय जे जोङो साख्रिनिख्रुइ बांसिन खामायनोब्ला जों आबादाव गाव गावनि रिक्सआव लानानै खामानि मावफैनांगौ, जे आबाद मावो बा बिजनेस मावो, जथेस्थ' इनकाम दङ साख्रिनिख्रुइ आरोखि। आरो दानि जिथु सिक्खित' समाजाव साख्रि गारनानैबो बेक्तिगतभाবে बिजनेस मावनाय, बाखि बेले उद्योग मावनाय बिदि बहुद दङ दानि दिनाव आरोखि। बेखायनो आं सिक्खित' समाजखौ आं बेबायदिनो गाव जिखौ मोनो, मोजां मोनो, बेखौनो जाहाथे मोजाङै मोजां मावफैयो, आं बेखौनो खावलायनाय थाबाय आरोखि। जोबथारनायाव उदालगुरिनि रायजोफोरनिसिम, आबादारि रायजोफोरनिसिम मा मेसेज थागोन? आं जोबथारनायाव अदालगुरि रायजोनिसिम आं बेखौनो खावलायगोन जे जोङो खोब मोजाङै गोसो होनांगौ, रावबो जाहाथे उन जानाङा, जे आबादारियाबो जान्जि खाफ्रानानै जोङो मावनांगौ। सिक्खित' समाजाबो सिक्खा लानायनि उनावहाय जोङो बेयो साख्रियानो जा, बे बिजनेसानो जा, जिखि जाया खामानियाव मावनांगौ। आरो बेखायनो आबादारिफोरखौ जाहाथे आङो रावखौबो उनाव थानानै थानो थिनाखै, जाहाथे बयबो आवगायबोनांगौ, जों कम्पिटिसन लानांगौ, बादायलायनांगौ। दा बेखायनो जाहाथे साफ्रोमबो जाहाथे बिदिनो अदालगुरि जिल्लानि जे आबादारिफोर, बेबो निस्सय जाखांबोगोन। आरो जिहेथु मावखायोबो, आं मिथियो जाहाथे बेयाव नोंथांमोननियावबो तरमुस आबाद मावो, ड्रागन आबादबो मावो, आरो बिदिनो बहुद दङ। आरो जिहेथु दिमाकुसियाव जिहेथु टेनजिं बड'सा बिथाङाबो जिहेथु आसाम गौरब मोनलायनाय, गतिके बेबायदिनो जथेस्थ' आवगायबोगोन आरोखि। आरो बेबायदिनो आवगायनो थाखाय आं खावलायो आरोखि। Thank you, sir.